खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय आं भिडिअ लाबोनो हानाय जायाखै दिनैहाय मोनसे जायगायाव थांदोंमोन रिहेब सेन्टारावहाय क'क्राझारावनो बे रिहेब सेन्टाराव थांनानै आं गावखौनो गाव बिराद दुखुबो मोनदों आरो माने मा होननानै बुंगोन गाबनोबो ओंखारदों गोसो सिङावसो दंसै जाय बर' लाइमोनफोरना बै लाइमोनफोरा 60 जोनानो जा 60 जोनावहाय जोंनि जनसंख्या हिसाबै बेसेबां बरबाद जानानै दं बेसेबां बेकार जानानै दं बै लाइमोन सुबुंफोरा सोरबा सोरबा दिनै फेमिलि दं कयेकजना फेमिलि दं सानै साथामसो ओमफ्राय बिसोरनि फेमिलिफोरखौ गोसोखांदों आरो लोगोसे बिनि लाइफ बिसोरथ' थांबाय जायफ्रा फेमिलि गोनां बिसोरथ' थांखाबाय रिहेब सेन्टाराव दिनै थानानै एसे जुदि मोजाङै जुदि बै ड्राग्सनिफ्राय ना गोजानाव थानो हायोब्ला मोजां जागोन आरो जाय लाइमोनफोर जेसेबां लाइमोनफोर दिनैहाय बे क'क्राझार रिहेब सेन्टाराव दङ ना बेफोरनि लाइफ बेफोरनि भबिष्यत बेफोरखौ माने फारसेनिफ्राय ए टु जेड गोसोखांदों माने आङो बै जिनिसखौ आं गावखौनो गोसोखांफिनदों जेब्ला आङो आफादाव थाङो अब्लानि समाव बिमा बिफाया आंनि सायाव मोनसे सिमां दंमोन बा बयनिबो बिमा बिफाया सोरबा गैयियानो जा गोनाङानो जा बैफोरनि बिमा बिफाफ्रा बे सुबुंनिफ्राय बै फिसानिफ्राय एसेब्लाबो माबा मोनसे सिमां बा आसा दंमोन नाथाय आं आफादाव थांगनानै बिमा बिफानि सिमां साननाय हनाय बेफोरखौ सिफायजोबनानै होदों गासैखौबो डिस्ट्रय खालामना होनाय जादों सेम दिनैहाय जायफ्रा ड्राग्स जानानै बै सुबुंफ्रा बै लाइमोनफ्रा माने ओरैबायदि गावनि लाइफखौ बरबाद खालामदों माने जेबो गैयिफोरबायदि खालामनानै लादों दा आं सानो जायफ्रा 60 जन जाय 60 जन बर' लाइमोनफोर बा बे 60 जननि गेजेरावनो बिदिनो साब्रै 10-15 जन बाक्सानि गुबुन ट्राइबनि दङ बै गुबुन ट्राइबनि लाइफआबो एसे मोजां जायो मुस्लिमानो जा बा एसामिसानो जा बा राजबंशियानो जा बा सोरबा बर'आनो जा सोरबा गार'आनो जा नङा होमबा दा दिनैहाय ड्राग्स जानानै बिसोर दिनै मा मोनखो आरो बिसोरो दिनै ड्राग्स इन्जेक्सन ड्राग्स एडिक्टेड खालामना लानानै मा मोनखो बेफोरबायदि बे मोनसे एडिक्टेड ड्राग्सआ ब्लाडजों पुरा कानेक्टेड दङ जाया इन्जेक्सन लायो जाय मानसि इन्जेक्सन लायो बिनाव दा दिनैनि दिनावहाय क'क्राझारावहाय HIV पजिटिभखौ जों निउज पर्टेल बा गुबुन बिथिङावहाय खोनानो मोनोबा HIV पजिटिभआ क'क्राझाराव बारा जादों होननानै स्वाभाबिक जाखागोन बियो मानो होननानै बुङोब्ला जोंनावहाय गार्जेनफ्रा गावनि एक्चुअली बेफोरो ना जाय ड्राग्स एडिक्टेड जानाय गार्जेनफोरनि माखासे गोरोन्थियावबो जायो होननानै आं सानो बिदि होननानै गासैबो गार्जेनफोरा बिदि नङा दे आं नैबेखौसो बुंगोन जायफ्रा गथ'आ सासेल' बा सानैल' दिनै ओरैबायदि अनगोन ओरैबायदि नांगौफोरखौ होगोन जोंनि बिमा बिफाफ्रा बा बिबथै बियादैफ्रा न'खरनि गासैबो फिसाज्ला सासेल' मा जोबदों थाखा फैसा रावबो जाग्रा गैया ना बेफोरबायदि साननाया फैयो दे जाथोंसै बिनि जाखौ सानदों बेखौल'नो मोजां खालामथोंसै नाथाय बे गथ'नो एभेलेबल खालामना होनाय लगे लगेनो मा जाहैगासिनो दं बै गथ'आ दिनैहाय मोजां जिनिसखौ जानो नागारै मोजां जिनिसाव दिनैहाय हाबनो नागारै दिनैहाय ड्राग्सआवनो होन बा गान्जायावनो होन बा खानि थानि गुबुन बेफोरबायदि निसा जातियावहाय गोजावनानै दङ जायनि जाहोनाव दिनै आसामाव जेसेबां रिहेब सेन्टारफोरखौ नाय मेजरिटि सोरखौ मोनगोन जों बर' सुबुंफोरखौ मोनगोन दा जोंनि दल संगठन जेसेबां दल संगठन दं फरायसा आफाद हिसाबै आबसुआ दिनैहाय सम नैबे ड्राग्सनि बारै एवारनेसखौ लाबाय थायो एवारनेसखौ माब्लाबा साइकेल रेलि लायो माब्लाबा थाबायनाय रेलि लायो ड्राग्स गारनांगौ होननानै बिथांमोना दिनैहाय थाबायनाय रेलि लायो दिनैहाय आं जा नुदों दिनै बेफोरबायदियावबो थाबायनाय रेलि लानायावबो दिनै गुस्लायाखै साइकेल रेलि लानायावबो दिनैहाय जोंनि बर' लाइमोनफोरा दिनैहाय गुस्लायाखै नाथाय बेफोरबायदियावहाय जों मा खालामनांगोन हमनांगोन रिहेब सेन्टाराव जों दोननांगोन आरो लोगोसे
साजा पानिशमेन्ट एसेब्लाबो पानिशमेन्टखौ जों होनांगोन जेब्ला जों हमदोंमोन जों दाथ' गोबां गेप्स जानानै दं जों ड्राग्स जायफोर जाग्रा बिसोरनि सायाव जों हमिया दिनै जों बे ड्राग्सखौ जाय ड्राग्स जाग्रा बै सुबुंखौ हमनो थांनायाव ना जों गोबां मानसिखौ लोगो मोनहैयो गोबां मानसि मोनहैयो बावहाय आंनि नामखौ लानानै गुबुन आइजोजोंबो गोबां गेलेहैदों बेफोरबायदि जाय मानसिया दिनै ड्राग्स जाग्रा आं मुं मख'नो सानाखै आं लायनो बै आइजोनो आइफन बायनानै होगोन आंनि मुंखौ लानानै बिखौ बहा खालामदों एलकहल लोंनायाव इउज खालामदों बहाबा इउज खालामदों अफ्रिनि नामखौ लानानै जेब्ला बै आइजोखौ जों हमो अब्लानि समाव बियो बुंदों अफ्रिया नोंनो ना औ आंनो मा जादों आइफना बोरो डाइरेक्ट बिबाय आंनाव आं आसरित जोंनावहाय जायफोर ड्राग्सखौ हमग्रा बै लाइमोनफोरा जोंनि बै खेदारफ्रा बै सुबुंफ्रा आसरित मोनदों गोमोहाबदों माबोरैहाय बिनावहाय आइफननि बाथ्राखौ बुंखो माबोरैहाय बे अफ्रिनाव आइफननि खोथाखौ बुंखो दिनैहाय गाव सोलिनोनो गाव न'खराव गथ'फोर सोलिनो बा गाव गथ'खौ स्कुलनि फि होनो दिनै सानै साथाम सोरखौबा फोरोंनाय दं बियो अफ्रिया दिनै हिसाबै दिनै बिनि फिखौनो होनो हायाखै माबायदिहाय बियो आइफननि बाथ्राखौ बुंदों आसरित मोनदों बेफोरबायदि थाङै उनावहाय जों जाय हटेलाव ओंखाम जाहोफैदों बिनि उनावहाय जोङो मोनसे जायगायाव दोनहैबाय अब्लानि समाव जोङो मोनसे खनसे सोरबा हैयोब्ला अब्लाना ओंखारबाय अफ्रिनि नामा माबायदि अफ्रिया माब्ला नोंनो आइफन बायना हरनायनि बाथ्रा बुंदोंमोन बुं सोरबा हैबा अब्लाना ओंखारबाय जे बे नङा बेखिनि बाथ्राखौ जोङो मोनहैदों थ' दिनैहाय गोबां दुखु मोनदों जाय हक जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनैहाय बियो मोनफा मोनफा सिलाइ गुलिनिख्रुइबो बमनिबो एटम बमनिख्रुइबो बिराद गिदिर बम एटम बम जानानै दङ होननानै आं सानो ओंखायनो जायफोर गार्जेनफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन आंहा सासेल' फिसा होननानै दाउ अननानै जेबो लाब गैया बिनि फाफ्लियाव नांगोलनि माबा मोनसे बा आखाइयाव माबा मोनसे होनाया मोजां होननानै आं सानो खारन दिनै गथ'फोरखौ फोरोंनांगौआ दुब्लियाव थोनहरनाया जर जबस्थि थोनहरनायासो मोजां जागोन होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय बियो दिनै फुंनि 6:30 बा 7टायावहाय बा 8टायावनो बिनो मोनसे ड्राग्सनि माबा नांगौ जायो आरो जायनो दिनै बेलासि समावहाय नांगौ जायो बै जिनिसखौ मोननै मोनथाम खायफाया 3 टाइम लायो 1टा 2टा बिनि गेजेराव मोनसे लागोन आरो 7टा 8टा बिनि गेजेराव मोनसे लागोन थ' ओंखायनो जायफोर गार्जेनफोरा दङ बिमा बिफाफ्रा बा सासेल' फिसा बा सानैल' गथ' दिनै बिसोरखौ अना बांद्राय गोसो सिङाव अन नै बावहाय अन नै बिजों अननो नाङा खुगाजों अननो नाङा दा अन बिखा सिङाव अननाया थाब्लानो जथेस्थ' बै गथ'खौ खुगाजों राय खामानियाव थोन माबा मोनसे नङा माबा मोनसे खामानियाव थोन हय फुटबल हय बेडमिन्टन हय काराटे हयथ'बा दिनैनि दिनावहाय गोबां ओंखारदों फुटबलानो होन दिनै फुटबलावहाय जों बर'फ्रा एसेब्लाबो आरो जेसेबां फुटबल गेलेग्रा ओंखारदों बेफोरो बे गाहाय थाखोनि सुबुंफ्रासो ओंखारदों आरो गोनां गैयै बै सुबुंनि मानसिफ्रा दिनैहाय फुटबल काराटे बा गुबुन बक्सिं टक्सिं बेफोराव जेबो गैया इन्टारेस्टेड गैया बेफोराव गैया थिग আছে लेखा फरायनायावथ' मोनसे इन्टारेस्टेड थानांगोन निसाखौ सोनांगोन जों माखौ स्पर्ट्स फुटबल बक्सिं केराटे बा बायदि रोखोमनि मा रोंगौथि दं जों बेफोरखौ सोना लानांगौआ बहा बेयावसो सोना लानांगोन सोरबाया दिनै पलिटिक्सआव हाबबाय बा पलिटिक्सनि बाथ्राखौनो मोजां बाथ्राखौ बुंबाय नङा होमबा दिनै बे पृथिबिया बयनिबो आखायावनो दङ आरो बै पृथिबिया लंपेन्ट सिफि गस्ला सिफि बेफोरावनो दंजोबो पृथिबिया बुहुमाव जों मोनसेल' जिनिसखौ गावबागाव सायख'नासो लानांगोन दाखालि जिहेतु गर्जन सारा मोननैसो बाथ्रा बुंदों ना मोननैसो बाथ्रा बुंदों बावहाय साननो गोनां बावहाय पलिटिक्सनि बाथ्राखौ फैयाखै दिनैहाय सायख'ना लानांगौआ बा नायनानै आं नैबेयावहाय एक्टिभ जानोसै आं नैबेखौ मोजां सोलोंनोसै
गोबां सोलोंना लानो हायो खारन दिनैहाय मबाइलनि गेजेरजोंनो गोबां सोरबायानो जालांदोंबो मानसै ओंखायनो आं खावलायगोन जाय गार्जेनफोर बिथांमोना गावनि फिसा सासेल' बा सानैल' बिथांमोना गावनि फिसाखौ नैबेयावसो अन बिखायावसो अननाय थानांगौ खुगाजों मालाबाबो अननाय थानाङा खुगाजों मालाबाबो गोसोआव जायफोर अननाय दं बेफोरनि गथ'फोरखौबो थिग जागोन बेफोरबायदि जुदि खामानियाव थोनोब्ला हयथ'बा बेलासि टाइमाव मा खालामगोन जों बेडमिन्टन बा काराटे बा बे समाव गेलेनो हायो मोजां स्पर्ट्स फैयो दिनै जायफ्रा दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टआवहाय बक्सिं फोरोंग्रा टिचार बियो दिनैहाय बिसोरनि स्टुडेन्टआ गोबां दं दिनै बै सुबुंफोरा एकदम गाहाय थाखोनि मानसिफोर एकदम हाजिरा मावनानैसो बिमा बिफाफ्रा बहाबा कलकातायाव खेला गेलेहैनो थोनहरो दाहार लालायनानैसो थोनहरो दाखालिबो जों काराटेनि बङाइगाव निउ बङाइगावआवहाय थांनानै भिडिअ खालामहैदोंमोन बै सुबुंफ्रा ओरैबायदि माने बिमा बिफाफ्रा बा खुसियानो लाजाया बेफोरबायदियाव होनबा दिनै बेफोरनियावहाय बिसोरो मोजां जालांगोन सानसे समाव ओंखायनो जेसेबां जों बर'नि ड्राग्स जानायफोर बेफोरो गोजानाव थानाया मोजां आरो अफ्रिनि नोजोराव जुदि ड्राग्स जाग्रा जुदि मोनफ्लाङोब्ला हय आथिंनि सामब्राया जिनोबो हागौ पुलिसफोरा माब्लाबाबो बिसोरखौ ड्राग्स एडिक्टेडफोरखौ जोंनि बर'नि गेजेराव बर'फ्रा मा सानो हमनानै हर अफ्रि हमनानै हर इदि थानायाव सोनानै दोन थानायाव सोनानै थानानि पुलिसफ्राबो मा खालामगोन दिनैहाय बिसोरो दिनै थैयोब्ला दिनै बे थैयोब्ला बिनि रिक्सखौ लानो हाया माब्लाबाबो ओंखायनो पुलिसफ्राबो 1 घन्टानि गेजेरावनो दिनै जायफोर ड्राग्स एडिक्टेड बिथांमोनखौ हगार हरनो गोनां जायो ड्राग्स मोनजायाबानो थैगोन बिनि रिक्सखौ सोर लागोन ओंखायनो लानो हाया पुलिसफ्राबो आरो बिनि थाखाय सासपेन्ड खालामना लानो हाया दिनैहाय पुलिस डिपार्टमेन्टआबो ओंखायनो आं खावलायगोन दिनैनि गेजेराव जायफ्रा जेसेबां रिहाब सेन्टाराव बर'फोर दं बा बै बर' सुबुंनि बिमा बिफाफोर गार्जेनफोर बिथांमोना गावनि फिसानि सायाव नोजोर हो थाल ला मा जादों आरो लेखा फरायबाय थादों होननानै जुदि स्रिनो जुदि रुम सिङाव जिरायना थादोंबा बेखौबो मोजां स्टाडि खालाम आंनि गथ'आ दिनै लेखा फरायदों होननानै बुंदों बेसेबां फरायदों लेखा रोङाब्लाबो माबा माबि कुइसन खालामहै माबा माबि सोंनानै हो बे गथ'आ मा फरायमारदों बेफोरखौ एसे नोजोर हो जुदि नोजोर होआलाफानो जुदि फरायदों होननानै बे गथ'आ इन्जेक्सन लानानै दङ ड्राग्स जागासिनो दङ रुम फांथेनानै दरजा फांथेनानै टयलेटआथ' दिनैनि दिनावथ' आरो एटाच जाखाजोबो बयनिबो टयलेटआ ओंखायनो बै गथ'खौ लेखा फरायनाय समावबो बिमा नङाला बिफा सानैनि गेजेराव सासे बिफायाथ' दिनैहाय सम मोनखाया बाहेरा खामानि मावनानै दिनै बिमा बिफाफ्रा बेफोरनि फारसे बिमाफ्रा एसे नोजोर होसिननांगौआ बारा होननानै आं सानो थ' ओंखायनो गोलाव बाथ्रा बुंबाय जाय बर' रायजो राजा बिमा बिफा गार्जेनफोर बिथांमोनाव जुदि आंनि बुंनाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो गार्जेनफोरनाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय लोगोसे कमेन्ट हरनो दाबाव थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि